Hi everyone, Angni Gwdan video nोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ बावहरनाय थाबाय। लोगोफोर नोंथांमोनहा माबोरै दं? आंबो दासान्दि मोजाङैनो दं इसोरनि अननायाव। लोगोफोर नोंथांमोनहा मिथिखाबाय एसेब्लाबो आंनि दिनैनि ब्लगा मा स्टार्ट जागोन। आं दायो थांगासिनो दङ ओंखाम गोरलै। ओमफ्राय नोंथांमोनजों बेखौनो एसे शेयार खालामनोसैलाय जा हायो। ओमफ्राय नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांफादो दिनैनि ब्लगखौ। माबायदि जायो नोंथांमोननो एसे देखायनोसैलाय माने मेम'रि हिसाबैहाय। ओमफ्राय ओंखाम गोरलैयाहाय जोंनि गामियाव बिस्रानो फास जादों होनजायो आरोना। दायो रावबो जाथ'वाखै, रावहाबो जाथ'वाखै ओंखाम गोरलै। ओमफ्राय बिस्रानो फास आरोना। जोंहाथ' दाबो आगखौनो लायबावाखै माने आघन मास जाबाखैना। बेखिनि थाखायनो दाबो आगखौनो लायबावाखै माने न'नि माइखौनो हाबावाखै जोंहा। ओमफ्राय बिस्रा होमबाबो दानो जासिगोन आरोना। ओमफ्राय दायो आङो बिसिनावनो एसे खामानि मावनो लिंहरदों नालाय दायो थांनानै एसे मावनानै हैनोसै, जानानै फैनोसै ओंखाम गोरलै लोगोफोर। जोंनाथ' दानो जाथ'वा, एसे गोबाव दंबावोसो जानो थाखाय। ओमफ्राय दायो आं बिसिनावहाय मावहैग्रोनोसै आरोना। नोंथांमोनजोंबो बेखौनो एसे शेयार खालामनोसैलाय। नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांफादो दिनैनि ब्लगखौ। ओमफ्राय आङो फुजाया दायो जागासिनो खोमा, जाबायानो दां। ओमफ्राय आं दायो थांग्रोनानै नायनोसै लोगोफोर। बिदिबा आंजों लोगोसे नै दायो एकदम हाग्राबारि नुजोबथारोहाय लोगोफोर जोंनि जायगाखौहाय। दायो नै लोगोफोर लामाबो बानायगासिनो दङ जोंना गामिनि फारसे थांग्रा लामाया आरोना। फारसेथिंजायनिहाय थांनाय बोसोराव जाबाय, दा बे जागासिनो दं आरो। दायो नै लोगोफोर बिस्रानि लामा हाबफैबाय आरोना आङो माने। ओमफ्राय नै साहा बागाना बिसिनि खाथियावनोथार आरोना। जों बेयावहाय बिलाइ खाबाय थायो माने बिगुमायाहाय जोंखौ लिंहरबाय थाखायो नालाय बिलाइ खानो थाखाय। ओमफ्राय नै दायो बिलाइआ गोलाव गोलाव जानानै दंलाय। गाबोन समफोरहालागै खालायगोनदां लोगोफोर, नै खानांसिगौलाय आरोना। बेखौ खानायखायसो हाजिरा मोननायखायसो जोंहा फैसाबो होनाय जाबाय, नङाबाथ' फैसायानो गैया लोगोफोरनि। बेवहायसो फैसा मोनसाबबायो। सप्तायाव बिदिनो साननै खायोबाहाय 500 थाखा मोननाय जायो आरोना। एखमबा साननै, एखमबा 1.5 दिन बिदि जायो आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोंनि गामिखौ एकदम हाग्रा नुजोबथारो। ओमफ्राय माने ओरै जोंनि साइडजोंहाय हाग्रा जाबाय, ओमफ्राय ओरैहाय गामि सिङावहाय आरो हाग्रा गैया आरोना। ओमफ्राय जोंनिथिंजाय बागाना बाराखा नालाय ओंखायनो हाग्रा नुजोबो। बेवहाय थालिर गय ओमफ्राय औवा बिदि बागान दं आरोना। फैथारबाय आंबो ओमफ्राय आंजों ओरै भुटान नार्सिनिखौ दायो थांगासिनो दं आं। बे फुजा जागासिनोबावसो दां। दायो थांनानै नायनोसै आं। उलासि होगासिनो खोमा आं खोनाबाय आरोना मोजाङै। दायो आं थांग्रोनोसै। साहा लोंनानै मोनसे स्राय रुगोना लाबोनाय लोगोफोर। नोंथांमोन देखायनो आं बेसेबां गुवार दायो देख्ला जास्ट ओरैनो आरोना। Không ra gina nuklir dulu sih. Oh. Semuanya. Kau tahu malam sih gang kasih ukuran nuklir. Sini lah. Sini ya. Sini ya. Ayo sendal dulu sih yang dulu. Oh. Sengaja mudah kalah like. Syah. Nih. Siapa jangan dong coba. Aki. Puza pada jazz tuh aku nak dasar kayak gas dong. Supaya baik. Dia pergi gas nih. Boleh kan? Dayo ready जाहांबाय होनो थाखाय गासिनो दं दायो। जोंनिया ओंखाम गोरलैयावहाय बाथौआव बेबायदि अन होनांगौ आरोना लोगोफोर। जोंनियावहाय बेबायदि होनांगौ जायो जोंहा। नैबेवहाय दाउ माबागोन आरोना। ओमफ्राय दै गुदुं खालायदों, मैथा सायबाय, मैथाजों नाजों। ओमफ्राय नैबे दाउ बिखा थाजों नाजोंल' आरोना। ओंखाम गोरलैना ओंख्रिया दिनैना। नै दासो सुरु जाहांगासिनो दं, जाथ'वाखै दाबो। नै ओंखाम गोरलैनि बिगुमाया बे। भिडिअ बानायदां नोंखौ नुगोन इउटुब चेनेलाव। नै रेडि लाखाबाय लोगोफोर, मैथाजों सवाबिनजों संसिगोन आरोना। मैथा ओमफ्राय सवाबिन संसिगोन आरोना। साराय होबाय दायो। मैथाजों नाजों होनलायनाया लोगोफोर लास्टाव मैथाजों सवाबिनजोंसो जाहैबाय। दायो नै लोगोफोर आंना मैथायाहाय उग्लिखांबाय आरोना। आङो उग्लिखांनानै दै होनानै लाबाय आरोना लोगोफोर आङो। ओमफ्राय आङो इसिबां मानि लाबाय थालायलायासै भिडिअखौ, मानो होनबा आंनो हारसिं हमनाय लानाय। ओमफ्राय नै सवाबिनखौ एवनानै दोनखाबायमोन नालाय, दायो बेखौ होसननोसै आरोना लोगोफोर। एसे एरग्लिनानै लाग्रोबाय आङो मैथाखौहाय। ओमफ्राय दायो बेखौ होनोसै। बेखौ होनानै एसे गोदौ होनानै खांनोसै आरोना लोगोफोर आङो। दायो नै एसे एरनानै लाबाय आङो। दसे थानानै खांनोसै आरोना, मानो होनबा सवाबिनाथ' मोनखानाय नालाय एवनानै। ओमफ्राय दसे थानानै खांनोसैबो।
आराम गोदौ होनानै बिराद गोथाव मोदोमबाय लोगोफोर मैथा सवाबिना माने मैथाजों नाजोंसो संनो टारगेटमोन आरोना ओमफ्राय माखासे मिरामिस जाग्रा दं नालाय बेखायनो मैथाजों सवाबिन संबाय आरोना दायो नायलांदो लोगोफोर आंनि संनायखौ फाइनालि नै लोगोफोर आंनि मैथाजों सवाबिनजोंआ मोनबाय आरोना दायो खांनानै लानोसै बेखौ दायो लोगोफोर थाव होनानै लानोसै आं बेयावहाय आङो दायो दाउ बिखाथाखौहाय संनोसै आरोना लोगोफोर दायो लोगोफोर बानलु हालदै संख्रि गासिबो हरखाजोब्बाय दायो दै होबाय लोगोफोर खोबनानै होनोसै गोदौनायनि थाखाय अर सुनानै दायो नै लोगोफोर ओमफ्राय जोंनियाहाय आनै मोननियाहाय फुजाया जाबायानो आरोना दायो जोबनायनि लाहार फाहाराव फैबाय सालामि होखांबाय ओमफ्राय दायो न' सिङावहाय लोखि थिखांहैसिगोन आरोना दायो आइ बिमा लोखिखौहाय दनाव लानानै आफा बोराइ बाथौखौहाय खनथाम गिदिंनानैहाय थांसिगोन आरोना दायो नै लोखि थिखांनायनि नेमा बेबायदि आरोना लोगोफोर दायो बाथौखौ खेबथाम गिदिंनानै न'आव लांसिगोन आरोना साहानि न'आव सोनानै दोनहैसिगोन आरोना न'मा न'आव देग्लायजों बोसोरनै जाबाय होनदोंमोन आरो नेक्स्ट इयार बोसोरसे दंबावो आरोना लोखि थिखांनो थाखाय एबारजोंहाय बोसोरनै जाबाय नालाय बैराथि जरा लानानै थिखांनाय जायो आरोना बेखौ Ay malaksin bernikta ko isin dirosyon hinayni. Alagazan akan selangnaini. Ay nakaw ni asano alagazan sitena hinayni. Zira hinayni. Yang nakana kramani hinayni. दाथ' लोगोफोर फुजाया जोब्बाय ओमफ्राय दायो बेदर संनाया मोनहां जाथारबाय आरोना मोनबायानो जाबाय लोगोफोर नै दायो खांनांसिगौल' आरोना एसे बिदै दङ बेखौ एसे रानहोबावनानै खांबानो जाबाय आरोना बयलार एवनाय आरोना बे लोगोफोर माबायदि जाखोथाय मिथिला आरोना जाग्राफ्रासो मिथिसिगोन बे थाजहल लोगोफोर ओमफ्राय नै बेयो बयलार एवनाय ओमफ्राय बे जाहैबाय माबा मैथाजों सवाबिनजों एग्लिनाय बेनो लोगोफोर दिनैना ओंख्रिया जोंना ओमफ्राय नै दायो ओंखाम संगासिनो दङ ओंखाम मोनबानो जाबाय गयंबाय लोगोफोर माबायदि ओंखाम ओंख्रिफ्रा गोथाव मादैयालाय आंहा बानलु नाङाखै एसे बानलु खम जादों उन्दैबो दङ नालाय ओंखायनो बानलु खम होदां एसे हा गोथाव थावा ओंख्रि खोमा जायगा थाबासै जौआव लुदेरना लाखानांगौ औ जादों दे ओंखाम जानायाव दैया नांगोन ना फाग्रा सिख्रा बेनोमोन ओंख्रिया लोगोफोर हांख्रिया थाजहल ए नै ओंख्रि बिदां एसे होनै आङो औ थाव बिबाथा नै दायो लोगोफोर आं ओंखाम जाबाय आरोना नैबेयो था ओमफ्राय नैबेयो दाउ एवनाय आरोना ओमफ्राय नैबे मैथा बाथोन लोगोफोर ओमफ्राय नै बानलुआबो देन्जार बुरजा लाखाबाय आं खाथियावनो देन्जार बानलु मोजां जानो मोजां मोनो नालाय नै बिथांजों आंजों जाबाय दायो
जाना लाग्रोसै लोगोफोर बिराद टाइम जाबाय दायो बिराद टाइम जाबाय दायो लोगोफोर ओंखायनो जाना लाग्रोसै एसे Cari cari ini. Cari deh. Si hati siapa pernah nih kan? Iya. Tidak bisa nih, mau bos. Kamu nih ya? Akhirnya. Mau siapa sih dia? Nabi beraja sulaka nih. Naik pada jasulan kayak. Wgwpwr. Tadi nih, dia hire tang kriar dari ini मैथा ओमफ्राय नैबे बानलु नै जागासिनो दं बेदर जागासिनो दं आरोना मोनाबायबो लोगोफोर भिडिअखौ बे जानायावनो फोजोबथ'नोसै लोगोफोर नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय बाय